Hi guys, welcome to back Sumin बर YouTube channel नोंथांमोनखौ आरो गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों बरायबाय दा जों फैदों गिदिंनो माने बेलासिनि गिदिंफैदो आरो बार बारो सागर जिङाव फैदों जों बार बारो जों सागर पेसेन्जार बोट बानायो गारिनि पार्किं दङ कर्नाटकनि मानसि फैयो आरो गोजान गोजाननिफ्राय नाफोरखौ बिस होनो फैयो पार्क दङ दा गोदान पार्क फिसा पार्क बानायदों मोनसे इयाव बेफोर गारि लाखिनाय पार्किं नैहाय माने पार्क बानायदों आरो फिसा मोनसे पार्क होना दोङो पार्कआव फैदों लायो नाव नालाय माने नाव नालाय बानायदों गोदान बानायदों माने गोदानसो माने इसु जादों एबार देर माससो जाबाय आरो माने इसु जानाया जों फैजेनबा गैयामोन माने पार्कआ बे गोदान बानायदों बैयो गथ'फोर गेलेनाय जेनेबा बैयो गथ'फोर गेलेनाय आं दा गिदिंनो हारसिंनो लोगोफोरा एखि थांजोब्बाय माने आं सिन्था गैला बेयाव दं मोनसे बे मावजि आरो तो दानिया नायदो भिडिअखौ जोबजासिम आं पार्क गेजेरखि हाबना थांबाय दङ आसा खालामो जे नोंथांखौ जोबजासिम नायगोन होननानै खुदियाफोर गेलेनाय खुदियाफोर गेलेयो आरो माने बिबार गायदों बिबार गायदों
थ' दा आं पार्कनिफ्राय ओंखारबोबाय लामाथिं दा खागोर गेजेरथिं माने माबा लामा दङ आं बे लामाथिं थांनोसै होनना नायलांदो When there's no more hope is left in me, I can see what comes by. बेफोर कफि शप जुस कफि माने गासैबो मोनजोबो नै बे दखान दङ माने बे दखानखौ सोरबा डिजाइनखौसो मोनो माने कफि मोनो जुस मोनो साहा मोनो गासै चावमिन नुडल्स ना एवनाय बेफोर गासै थ' गाइस दिनै बेसेल'सै भिडिअखौ माबोरै मोनखो नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा प्लिज शेयार खालाम लाइक खालाम आरो आंनि सुमिन बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थेंक इउ बाय बाय